खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं मलेन बसुमतारी दिनैनि गाहाय रादाबफोराव दं बर' थुनलाइनि गागि लिरगिरि रुंसारि धरनीधर औवारिनि गोसोखांथियाव जर'खा हाबाफारि बर' थुनलाइ आफादनि 60थि बोसोरसालिया जथुम्माया फावसायबाय इउपिपिएलआ बिजिनियाव बिजेपिनि हेंथायै सोमावसारदों भेरगाव इउपिपिएलआ मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै आलारि बाथि फोजोंदों सानजा बिलासिपारायाव कंग्रेस मावख' बुख्रेबदों प्रफुल्ल कुमार महन्तआ बिसायख'थियाव बादायगोन रोखा जाबाय कंग्रेसआ सा-40 बिजाथिफोरनि फारिलाइ फोसावबाय एमएलए सत्यब्रत कलिताया अगप नागारबाय नीरज चोप्राया जेभलिन खुबैनानै मोनसे गोदान नेशनेल रेकर्ड आवथायनो हादों इन्डियान सुपार लीग आइएसएलआव मैया नर्थ इस्ट इउनाइटेड एफसी आरो एटिके मोहन बेगन एफसी बे मोननै हानजानि गेलेनाया ड्र' जादों रुंसारि सुशांत सिंह राजपूतखौ गोसोखांनानै इमोशनेल जानानै पस्ट फोसावदों सावथुन मेकार अभिषेक कापुरा दानिया आबुं रादाब बर' थुनलाइनि गागि लिरगिरि रुंसारि धरनीधर औवारिनि गोसोखांथियाव दिनै बाक्सा जिल्लानि मानास नेशनेल पार्क अरनबारि नांजाबनाय सिमलागुरि एबा माइनाव गामियाव मोनसे जर'खा हाबाफारि बानजायनाय जायो बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि सीताराम बसुमतारीनि दैदेननायाव बानजायनाय सावरायमा मेलनि गेजेरजों मैहुर राजा बिमुं होनानै दिहुननाय बिसम बिखौ बेखेवो बर' थुनलाइ आफादनि आगु नेहाथारि उपेन देउरिया सावरायमा मेल हाबाफारिखौ बेखेवनानै होयो बड'लेण्ड एसेम्ब्लिनि बुंथिगिरि खाथिराम बर'आ बड'लेण्डनि मावफुं सोद्रोमा गौतम दास बर' रेबग्रा जथुमनि आफादगिरि राजेन बसुमतारी गाहाय नेहाथारि आनन्दराम औवारी पद्मश्री मंगल सिंह हाज'वारी गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि बिबुंगोरामोन फारियै प्रफेसर अनिल बर' प्रफेसर फुकन बसुमतारी आरो डक्टर स्वर्ण प्रभा सैनारि बाथौ गौतुमनि नेहाथारि बसन्त सरगयारिमोनहा बाहागो लानानै बिबुंथि लाखियो मुंख'नो गोनांदि सावरायमा मेलाव सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बारग' नेहाथारि राजेन्द्र बसुमतारीया रुंसारि धरनीधर औवारिनि जिउ आरो हाबा लोगोसे बिथांनि जाफुंसार आयदानि सायाव लिरबिदां फरायथिनानै होयो सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो बानजाय आफादा धरनीधर औवारिनि मुङाव गांसे गोसोखांथिलाइ गथायनानै होयो रुंसारि औवारिनि अनजालि बिसि बिमला औवारिनि आखायाव मिरु बर' थुनलाइ आफादनि 60थि बोसोरसालिया जथुम्माया फावसायबाय फैगौ 27 मार्च खालिनिफ्राय मोनथाम खोन्दोआव खुंजानो गोनां विधानसभा बिसायख'थिजों लोगोसे माखासे एंगारजायै जाहोनफोरनि थाखाय मिरु बर' थुनलाइ आफादनि 60थि बोसोरसालिया जथुम्माखौ फावसायबाय मख'नो गोनांदि बाक्सा जिल्ला तामुलपुर महकुमानि बेन्दोङाव थानाय नाग्रिजुलियाव फैगौ 13 आरो 14 मार्च खालि साननैनि हाबाफारिजों बर' थुनलाइ आफादनि 60थि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादोंमोन नाथाय फैबाय थानाय विधानसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानैनो बर' थुनलाइ आफादनि 60थि बोसोरसालिया जथुम्मानि खालारखौ फावसयनानै विधानसभा बिसायख'थिनि उनाव थि खालामनाय जायो फोथायथाव सुलुङाव मोनथिनाय बादिब्ला विधानसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै नाग्रिजुलियाव खुंजानो गोनां बर' थुनलाइ आफादनि 60थि बोसोरसालिया जथुम्मानि खालारखौ 13 आरो 14 मार्चनिफ्राय फावसयनानै 10 आरो 11 एप्रिलाव थि खालामफिननाय जायो चिरां जिल्लानि बिजिनियाव इउपिपिएलनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा बिजेपिनि हेंथायै सोमावसारदों बिजनि विधानसभा बियाबाव इउपिपिएल दोलोनि बिजाथि मोननांगौ होननानै इउपिपिएलआ दाबि खालामदों आरो सोमावसारदों मख'नो गोनांदि 3थि खोन्दोआव बिसायख'थि खुंजानो गोनां 33 नं बिजनि विधानसभा बियाबाव इउपिपिएल दोलोनि बिजाथि होनांगौ होननानै दाबि खालामदों आरो सनिबारखालि मोनाबिलियाव इउपिपिएलनि दैदेनगिरि मददगिरिफोरा बिजेपिनि हेंथायै सोमावसारदों बबेखानि बिजनि विधानसभा बियाबाव इउपिपिएल दोलोनि बिजाथि होआब्ला गोदान बिकल्प सानगोन आरो राहा लागोन होननानैबो बिजनि इउपिपिएलनि दैदेनगिरि मददगिरिफोरा गोख्रों हुमखि होदों सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला 33 नं बिजनि बियाबखौ इउपिपिएल दोलोआ
जथायारि दोलो बिजेपिनो हगारना होनो थाखाय सावरायगासिनो थानाय समावनो बे गोख्रों सोमावसारनाया जादों। फैबाय थानाय विधानसभा बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोआ बिजेपिजों मासि रानलायनायनि सायाव खुद्रिना सोमावसारनानै आरो 62 नं फानेरि बियाबखौ बिजेपिनो हगारनो हाया होननानै हुमखि होनाय इउपिपिएलनि सोद्रोमाफोरा सनिबारखालि मोनाबिलियाव मुंख्लंफोरखौ गोसोखांना आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारि बानजायदों। 62 नं फानेरि बियाबाव इउपिपिएल दोलोनिफ्राय टिकेटनि दाबिदार मनमोहन बर'नि दैदेननायाव सनिबारखालि मोनाबिलियाव भेरगाव सारियालियाव मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारि लादों। रिपर्टनि बादिब्ला मुंख्लंफोरखौ गोसोखांना आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारिजों लोगोसे बिजेपिनि हेंथा सोमावसारनाय बे हाबाफारियाव इउपिपिएल जिन्दाबाद, मनमोहन बर' जिन्दाबाद, बिजेपि गो बेक बायदि बायदि स्लगानजों होस्रिखावना इउपिपिएलनि मावथि आरो मददगिरिफोरा भेरगाव सोहोरखौ गोमखांहोदों। मख'नो गोनांदि 62 नं फानेरि बियाबाव इउपिपिएलखौ नेवसिनानै बिजेपिआ रायजो सभानि एमपि बिश्वजित दैमारिखौ बिजाथि फोसावनायनि थाखाय मनमोहन बर'आ मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, एमपि दिलीप सायखिया आरो बिश्वजित दैमारिखौ गोख्रों रावजों सोंखारियो। बबेखानि फानेरि बियाबाव इउपिपिएल दोलोनिफ्राय टिकेट मोनाब्लाबो उदां बिजाथि महरै गसंनानै ओनसोलनि रायजो राजानि गोसोनि लुबैनायखौ सुफुंनो नाजागोन होननानैबो मनमोहन बर'आ बुंथियो। बिलासिपारायाव राजखान्थियारि हिंसा, कंग्रेसनि मददगिरिफोरानो कंग्रेसनि मावख' राजीव भवनखौ बुख्रेबदों। कंग्रेसआ एआइइउडिएफनो मासि हगारना होनायखौ लानानै बे हिंसायारि जाथाया सोमजिदों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला कंग्रेस एआइइउडिएफ जथायारि दोलोआ 27 नं सानजा बिलासिपारा बियाबखौ एआइइउडिएफनो हगारना होनायखौ ओनसोलनि कंग्रेसनि मावथिफोरा गनायनानै लानो हायाखै। जायनि जुनै कंग्रेसनि मावथि आरो मददगिरिफोरानो दिनै कंग्रेसनि मावख' राजीव भवनाव थानाय सियार टेबुलफोरखौ बुख्रेबजोबदों आरो कंग्रेस दैदेनगिरिफोरनि बेनार पस्टारफोरखौ बिसिनानै थेर बेथेर खालामदों। बेजों लोगोसेनो राजीव भवननि मोखाङाव रिपुन बरा मुर्दाबाद, रकिबुल हुसैन मुर्दाबाद, वाजेद आली चौधुरी मुर्दाबाद बायदि बायदि स्लगानजों हस्रिखावना गोमखांहोयो। मख'नो गोनांदि 27 नं सानजा बिलासिपारा बिधानसभायाव कंग्रेसनि बिजाथिया देरहागोना रोखा जासेयावबो बे मासिखौ एआइइउडिएफनो हगारदों होननानै दोलोनि मावथि सोद्रोमाफोरा अजद होदों। बेजों लोगोसेनो सानजा बिलासिपारायाव कंग्रेसनि बिजाथि होआब्ला कंग्रेस दोलोखौ नागारगोन होननानैबो गोख्रों हुमखि होदों सोमावसारनायाव बाहागो लानाय कंग्रेसनि मावथि सोद्रोमाफोरा। फैबाय थानाय विधानसभा बिसायख'थियाव बादायगोन आगु गिबि मन्त्रि प्रफुल्ल कुमार महन्तआ। बरमपुर बियाबावनो बिजाथि महरै गसंगोन प्रफुल्ल कुमार महन्तआ। मख'नो गोनांदि एजिपिआ आगु गिबि मन्त्रि आरो एजिपिनि गायसनगिरि आफादगिरि प्रफुल्ल कुमार महन्तखौ नेवसिनानै बिथांनि बियाब बरमपुरखौ बिजेपिनो हगारना होनायनि उनाव महन्तनि राजखान्थि केरियारआ गोथेनो लामा लादों। नाथाय प्रफुल्ल कुमार महन्तआ गावनि राजखान्थियारि केरियारखौ बेखिनियावनो गोथेहोनो नागिराखै। बिथाङा दोलोनिफ्राय टिकेट मोनाखैब्लाबो बिसायख'थियाव गसंनो थाखाय साखाफारा जादों आरो थियारि खालामदों होननानै सुलुङाव मिथिहोदों। महन्तआ खौरांगिरिनि सिगाङाव बुंनाय बादिब्ला बिथाङा अरायसम नोगोरारि सोदांनाय आयेन एबा खानि हेंथा खालामगोन। बबेखानि थासारिया थिनोब्ला कंग्रेस आरो एआइइउडिएफनि जथायारि दोलोजों सरजाबहैगोन आरो बे समाव अगप'-प्रआ फिन जाखांफिनदों होननानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों प्रफुल्ल कुमार महन्तनि अनजालि बिसि जयश्री गस्वामी महन्तआ। जोबनायाव गासैबो जेंना जेंगोनाफोरखौ नेवसिनानै कंग्रेसआ बिजाथिफोरनि फारिलाइ फोसावबाय। गिबि खोन्दोआव कंग्रेसआ सा 40 बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ फोसावदों। कंग्रेसआ गिबि खोन्दो बिजाथिफोरनि फारिलाइखौ सनिबारखालि हर गेजेराव फोसावदों। मख'नो गोनांदि गिबि खोन्दोआव सा 40 बिजाथिफोरनि मुं फारिलाइ फोसावदोंब्लाबो नावबैसा, टकुवाखाना, तिताबर बायदि बियाबनि थाखाय बिजाथि फोसावथ'नो हायाखै कंग्रेसआ। कंग्रेसनि फारिलाइ बादियै आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि रिपुन बराया गहपुर बिधानसभायाव बादायगोन। मख'नो गोनांदि कंग्रेस दखलाव थानाय माखासे बियाबफोरखौ जथायारि दोलो एआइइउडिएफनो हगारनानै होनायनि सायाव दोलोनि गोबांसा दैदेनगिरिफोरा खुद्रिगासिनो थानायबो खौरां मोननाय जादों। बेजों लोगोसेनो टिकेट मोनैनि थाखाय कंग्रेसनि गोबांसा दैदेनगिरिया दोलो नागारनो हुमखि होदों होननानैबो खौरां मोनदों। कमलपुर विधानसभानि सिटिं एमएलए आरो असम गण परिषद सुंदयै अगपनि गागि दैदेनगिरि सत्यव्रत कलिताया दोलो नागारबाय।
अगपनि गाहाय नेहाथारि मासिजों लोगोसे दोलोनि सरासनस्रा सोद्रोमानि मासिखौबो सत्यब्रत कलिताया नागारबाय। दोलोनि आफादगिरि अतुल बराखौ सनिबारखालि हराव लोगो हमनानै सत्यब्रत कलिताया गावनि रेजिगनेशन लेटारखौ गथायो। मख'नो गोनांदि अगपआ बिजेपिजों गोरोबथा खालामनायाव कमलपुर विधानसभा मासिखौ बिजेपिनो हगारनानै होनो गोनां जादों आरो अगपनि सिटिं एमएलए सत्यब्रत कलिताया टिकेट मोननायनिफ्राय नेवसिजायो। बेनि उनावनो एमएलए सत्यब्रत कलिताया दोलो नागारनो थि खालामो। बेजों लोगोसेनो अगप नागारनानै कमलपुर बियाबावनो बिसायख'थि गेलेनो हुमखि होयो। रिपर्टनि बादिब्ला सत्यब्रत कलिताया कंग्रेस एआईइउडिएफनि गोरोबथायाव आखाइ हमहैबाय आरो कंग्रेसनि टिकेटआव बिसायख'थि गेलेगोननि इसारा होदों। ओरैहाय सत्यब्रत कलिताया असम गण परिषद नागारनाया दुखुनांथाव होननानै रिएक्शन होदों दोलोनि मावफुं आफादगिरि आरो सर्बानन्द सनवाल सोरखारनि केबिनेट मन्त्रि केशव महन्तआ। नेताजी सुभाष नेशनेल इन्स्टिट्यूट अफ स्पोर्ट्स सुंदयै NIS आव खुंजानाय इन्डियान ग्रेन्ड प्रिक्स 3 टुर्नामेन्टआव थांनाय शुक्रबारखालि नीरज चोप्राया मोनसे गोदान रेकर्ड खालामदों। मोनथिनाय जायोदि कभिड-19 महामारिनि जाहोनावनो भारतनि जेभलिन खुबैग्रा नीरज चोप्राया गावनि गेलेनायखौ गोबां सम दोनथ'नो गोनां जादोंमोन। नाथाय गोलाव सम बारलांनायनि उनावब्लाबो चोप्राया गावनि गेलेनायखौ जागायफिननायजों लोगोसे गोदान देरहासारनाय लाबोनो हादों। बियो थांनाय शुक्रबारखालि जालांनाय टुर्नामेन्टआव 88.07 मिटार जानथाय जेभलिन खुबैनो हानानै नेशनेल रेकर्डखौ आवथायनो हादों। मख'नो गोनांदि नीरज चोप्राया थांनाय 2018 मायथाइयाव जाकार्तायाव खुंजानाय एशियान गेम्सआव 88.06 मिटार जानथाय जेभलिन खुबैनो हादोंमोन आरो बेखौ दिनैयाव चोप्रानि गोजाम रेकर्ड होननानै सिनायथिनो हादों होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। इन्डियान सुपार लिग सुंदयै ISLनि सेमिफाइनालाव मैया नर्थ इस्ट इउनाइटेड FC आरो एटिके मोहन बेगन FC बे मोननै हानजानि गेजेराव फुटबल गेलेनाया जादोंमोन। मोनथिनाय जायोदि मैयानि गेलेनायाव मोननैबो हानजाया गलसे बल सोनो हानानै मैयानि गेलेनाया ड्र' जादों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला मैयानि गेलेनायाव नर्थ इस्ट इउनाइटेड FC आरो एटिके मोहन बेगन FC बे मोननैबो हानजानि गेजेराव गोबांथार नारा नाथा जुजिलायनायनि जाहोनाव मैयानि गेलेनाया ड्र' जानो गोनां जादों होननानै मोनथिनाय जादों। बेजों लोगोसे बेखौबो फोरमायनो नांगोन दि इन्डियान सुपार लिग ISL आव गाबोन मुम्बाइ सिटी FC आरो गवा FC बे मोननै हानजानि गेजेराव जागोन। बे मोननै हानजानि गेलेनाया गाबोननि मोनाबिलिनि 7:30 रिंगानिफ्राय जागायगोन होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। रुंसारि सुशांत सिंह राजपुतखौ गोसोखांनानै इमोशनेल जानानै सावथुन मेकार अभिषेक कापुरआ मोनसे भिडिअखौ गावनि इन्स्टाग्राम एकाउन्टआव फोसावनानै होदों। जाय भिडिअखौ काय प'शे सावथुन होननानै मोनथिनाय जादों। फोरमायनाय जायोदि सावथुन मेकार अभिषेक कापुरआ फोसावनाय भिडिअनि गेजेरजों बेखौनो नुनो मोननाय जादों दि सुशांत सिंह राजपुत आरो राजकुमार रावनि गेजेराव मोनसे फाइट सिनखौ शुट खालामनाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।